खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो साजि इन्डियान आर्मिनि जवाननि जिउ खहा आरो साजिसेया जोखोम जानो गोनां जादों। जम्मु एन्ड काश्मीरनि ड'डा जिल्लायाव मोनसे अपारेशननि थाखाय थांगासिनो दंमोन। बेयावनो गारिया गोजौ हाखरनिफ्राय गोग्लैहैदों, जायजों बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों। आर्मिनि व्हाइट नाइट कर्प्सनिफ्राय रिपर्ट होनाय बायदिब्ला इन्डियान आर्मिनि सा 27 सल्जारफोरा गंसे गारिजों अपारेशननि थाखाय थांगासिनो दंमोन। बे समावनो बोथोराबो गाज्रि जानानै होनायलाय गारिया गोजौनिफ्राय गाहाय हाखराव गोग्लैहैदों, जायजों साजि इन्डियान आर्मिनि जवाना जिउ खोमानो गोनां जादों आरो साजिसेया जोखोम जानो गोनां जादों। खानिटकनि साखाथियाव थानाय वाडेरवा चाम्बा र'डआव हाजोनिफ्राय 200 फिट गाहायाव गारिया गोग्लैहैदों। बेयावनो साजि इन्डियान आर्मिनि जवानफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो साजिसेया जोखोम जानो गोनां जादों। जोखोम जानायफोरखौ एयारलिफ्टनि गेजेरजों देहा फाहामसालियाव गोख्रैनो दैथायहरनायबो जादों। बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरिफ्रा रिलिफ केम्पआव थानाय बर'फोरखौ खौरां लाहैनायजों लोगोसे जानाय लोंनाय हैदों। बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरिफोर जेरै बिक्रम दैमारि, प्रहलाद ब्रह्म, कास्टम बसुमतारी लोगोसे इउपिपिएलनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोनहा जयैनो रायजो राजानि सिगाङाव नुजाथि हैनानै खौरां लानायजों लोगोसे जानाय लोंनाय, माइरं दालि बायदि बायदि हैदों आरो सिजोम होनायनि रादाय होदों। रिलिफआव थानाय रायजो राजाफ्रा जाहाथे गाव गावनि न'आव थांनानै थाहैफिननो हायो, बेनि थाखाय पुलिस फर्स होनाय जागोन होननानै फोरमायथियो। समाजाव माखासे गाज्रि मानसि थायो आरो बेबायदि गाज्रि मानसिनि सोलो खालामनायावनो दाय गैयै रायजो राजाफ्रा खस्थ' मोननो गोनां जायो। गाज्रि मानसिया बेबायदि थासारि खालामनायनि थाखायनो सम सम गाज्रि थासारिया जोंनि गेजेराव जानो मोनो, नाथाय रावहाबो रावखौबो बुथारनो थाखाय मोन्थाय गैया आरो बेफोरबायदि गाज्रि मानसिखौ जोङो सिनायनो नांगोन होननानै बुंथियो बिपिएफनिफ्राय। बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरिफोरनि अनगायैबो एबसुनिफ्रायबो खौरां लानो थांदों आरो बिथांमोनहाबो जानाय लोंनाय दै बायदि हैदों। गासै 60 गामिनि रायजो राजाफ्रा रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों, जेराव उन्दै उन्दै गथ'फोरबो दङ होननानै फोरमायथियो। रिलिफ केम्पआव थानायफोरनि मादाव माखासे फरायसाफोरा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादबो होगोन। बिथांमोनहा बेबायदि गुसुआव थाफैनो गोनां जानाया जोबोरैनो दुखुनांथाव होननानै फोरमायथियो। 60 गामिनिफ्राय 350 न'खर, जेराव सा 1000 सोद्रोमाफोर दङ, बिथांमोनहा बे समाव रिलिफआव दङ होननानै फोरमायथियो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। हमजानाय दायनिगिरिफोरखौ जाहाथे गोख्रों साजा होयो आरो रायजो राजानो जाहाथे फिननायखौ होयो, बेनि थाखाय दाबि खालामो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। जायनो आंखौ लोगो मोनो बिथांमोनहानो बागुरुम्बानि सोमोन्दै आंनाव सोङो बा बागुरुम्बानि सोमोन्दै बिथांमोनहा मिथिनो हास्थायो। बे खोथाखौ फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सुइजारलेण्डआव दंहैयो, जेराव गुबुन गुबुन हादरनि फालांगिरि, गुबुन गुबुन हादरनि दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन हादरनि चिफ मिनिस्टारफोरखौ हांख्रायहरनाय जादों। बेयाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाहैदों। सुइजारलेण्डनिफ्राय बे खौरांखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायहरदों दि जायनो लोगो मोनो बिथांमोनहानो आंनाव बागुरुम्बानि सोमोन्दै सोङो आरो बागुरुम्बानि सोमोन्दै बिथांमोनहा मिथिनो हास्थायो होननानै फोरमायथियो। चाइनायाव जानाय अलिम्पिक अपेनिंआव समायना रमायना मोसानाय दिन्थिफुंनायखौबो बागुरुम्बा मोसानायाव उन खालामनो हादों, बेखौ बयबो बुंदों होननानै फोरमायथियो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि थांनाय 19 जानुवारिनिफ्राय लानानै 23 जानुवारि अदेबानि दिनैसिम सुइजारलेण्डआव वर्ल्ड इकनमिक फराम एनुवेल मिट जादों, जेराव गुबुन गुबुन हादरनि फालांगिरिफोरजों लोगोसे दैदेनगिरिफोर आरो चिफ मिनिस्टारफोरखौ लेंहरनाय जादों। बेयाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे अन्ध्र प्रदेशनि गिबि मन्थ्रि एन चन्द्र बाबु नायडु बिथांमोनहाबो बाहागो लादों। वर्ल्ड बैंक प्रेसिडेन्ट अजय बांगा, गुबुन गुबुन मिनिस्टार आरो दैदेनगिरिफ्राबो बे हाबाफारियाव बाहागो लादों। फैगौ इकनमि बा रांखान्थिनि सायाव, ग्लबेल पार्टनारशिप, टुरिज्मनि सायाव आरो गुबुन गुबुन बिथिंनि सायाव सावरायनाय जादों होननानै फोरमायथियो। बेयाव फैनाय बिथांमोनहानो चाइनायाव जानाय अलिम्पिक अपेनिंआव जि समायना रमायना मोसानाय दिन्थिफुंनायमोन, बे दिन्थिफुंनायखौ बागुरुम्बा मोसानाया उन खालामदों होननानै बिथांमोनहा फोरमायथिदों, जाय जोंनि थाखाय गोग्गाथाव होननानै जोंनो मिथिहोयो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गुवाहाटीनि गुबुन गुबुन बिउटि सेलुनाव रेड खालामनाय जादों, जेराव राजगड़नि बिउटि सेलुनाव रेड खालामनानै बेनि बिगोमा सपना बर'खौबो एरेस्ट खालामदों। गुबुन गुबुन 4 केसाव गासै 60 एरेस्ट खालामदों होननानै फोरमायथियो गुवाहाटी पुलिसा आरो 63 सुबुंफोरखौबो बिसोरनिफ्राय रैखा खालामदों होननानै फोरमायथियो। गोबां गामि सिंनि
हिनजावसाफोरखौ साख्रि होनायनि मुङाव बा खामानि होनायनि मुङाव लानानै फैनाय जायो बेनि उनाव गोबां हाराहास्ति खालामनाय जायो दान बान्था होनाय जाया आरो गुबुन गुबुन गाज्रि खामानियाव बाहायो होननानै फोरमायथियो पुलिसा दा गासै 63खौ रैखा खालामनाय जादों आरो राजगड़आव थानाय बिउटि सेलुननि बिगोमा सपना बर'खौ एरेस्ट खालामनाय जाबाय होननानै फोरमायथियो सोरबाफोर जुदि बेबायदि सेलुननि सोमोन्दै मिथिबावोबा जाहाथे पुलिसनो खौरां होयो बेनि थाखाय पुलिसा खावलायो 26 जानुवारि जानाय गेजेराव साननैसोल' आद्रा दंसै दिल्लीयाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा 26 जानुवारियाव खुंनाय हाबाफारियाव बाहागो लागोन जाहाथे बे हाबाफारियाव क्रिमिनेलफोर फैनो एसेबो खाबु मोना आरो गाज्रि थासारि सोमजिहोनो एसेबो खाबु मोना बेनि थाखाय स्पेसियेलि डेभेलप खालामनाय स्पेकखौ दिहुनदों होननानै फोरमायथिदों जायखौ दिल्ली पुलिसा मेगनाव गानगोन इउनिफर्म गाननायजों लोगोसे मेगनाव स्पेसियेल डेभेलप ससमाबो थागोन जाय ससमाखौ गानोब्ला क्रिमिनेलफोरखौ सिनायनो हागोन क्रिमिनेला जुदि गुबुन गुबुन महर लानानै फैयोब्लाबो जेरै क्रिमिनेला मोखाङाव दाढ़ी मोखाङाव मेकआप बा मास्क बायदि बायदि गाननानै गावखौ गुबुन गुबुन महर होनो नाजायोब्लाबो ससमानि गेजेरजों हमनो हागोन मानोना बे ससमाखौ टेक्न'लजिजों बानायनाय जादों आरो ससमाया मबाइलजों लिंक थागोन जाय मबाइलाव क्रिमिनेलफोरनि गासैबो डाटाया दंजोबखायो बेनिखायनो दिल्लीयाव खुंनो गोनां 26 जानुवारियाव जुदि फैयोब्ला क्रिमिनेलखौ गोरलैयैनो सिनायनो हागोन बे ससमानि गेजेरजों थांनाय साननैसो सिगां गुवाहाटीनि गणेशपारायाव लुथिनाय जाथाय जादों दुथांफोरा पिस्तल आरो देगार दिन्थिनानै सासे फालांगिरिनि न'आव हाबदोंमोन जायनिफ्राय दुथांफोरा गोबां लाख रां लुथिनानै लांनायजों लोगोसे गोबां गहेनाबो लानानै थांदों दा बे जाथाय खालामग्रा दुथांफोरखौ माखासे एरेस्ट खालामबाय गासै 7 दुथांफोरा लुथिनाय जाथायजों लोब्बा दंमोन 7नि मादाव 2खौ पुलिसा एरेस्ट खालामबाय बरपेटा रडनि वेल्ला एरियानिफ्राय एरेस्ट खालामदों 2 दुथांखौ दा 4आ खारखुमानानै दङ होननानै आसाम पुलिसनिफ्राय फोरमायथिनो गोनांदि फालांगिरि अनिल डेकानि न'आव 4 दाखाथिफोरा हाबनानै लुथिदोंमोन बे समाव न'आव अनिल डेकानि बिसिजों लोगोसे गारि सालायग्राल' दंमोन बेयावनो पिस्तल दिन्थिनानै देगारजों सिगि सग' खालामनानै आरो बुनानै रांजों लोगोसे गहेना पाति लुथिनानै लांदोंमोन दुथांफोरा गावसोरखौ जाहाथे गुबुननि सन्देह खालामो बा आसामनि बायजोनि होननानै सन्देह खालामो बेनि थाखाय हिन्दीनिबो रायज्लायदोंमोन लुथिग्राफ्रा दा बे दायाव लोब्बा थानाय 2खौ बरपेटानिफ्राय एरेस्ट खालामबाय मुङा रातुल मालिक आरो जेहेरुल हक गुबुन 4आ दासिमबो खारनानै दं होननानै फोरमायथिदों आसाम पुलिसनिफ्राय दासान्दि बिटिसिआव महिला उद्यमिता बिथांखिनि गेजेरजों आइजोफोरनो 10,000 रांनि चेक गथायनाय हाबाफारिया जागासिनो दं थिग बेबायदिनो चिरां जिल्लानि सुबाइजार गोजौ गेजेर फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथारावबो आसाम सोरखारनि बानजायनायाव आइजोफोरनो महिला उद्यमिता बिथांखिनि गेजेरजों चेक राननाय हाबाफारि बानजायदों आइजोफोराबो जाहाथे गाव गावनि आथिङाव गसंथानो हायो आरो सिगां फारसे आवगायलांनो हायो बेनि थाखायनो महिला उद्यमिता बिथांखिनि गेजेरजों 10,000 रांनि चेकखौ गथायदों गासै 24,553 आइजोफोरनो फालांगि मावनो थाखाय 10,000 रांनि चेकखौ गथायदों जेराव जयन्त मल्ला बर' बिथांजों लोगोसे एमएलए निर्मल कुमार ब्रह्म इएम पानिराम ब्रह्म एमसिएलए जेम्स बसुमतारी बारग' इएम अरुप कुमार दे आरो चिरां जिल्लानि डिसि जतिन बरा बिथांमोनहाबो बे हाबाफारियाव बाहागो लादों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों